बाक्सायाव गबर्नर दख'रा एबसुनि खुंगा 12थि आरो दिखिया साननि 14थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय गबर्नर दिखिया जाननि गेलेग्रा फोथाराव गबर्नर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिखिया साननि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव बर' हारिनि राव हारिमु आरो बायदिसिना बिथिंफोराव जौगाहोनायनि थांखिजों सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो गबर्नर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 12थि रंजालि बैसागु फालिथाय आरो खुंगा 14थि दिखिया साननि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारिखौ बैसाग दाननि 10 आरो 11 खालार समबार आरो मंगलबार खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि थरायना बिबारि बर'आ। जर'खा आलासि महरै बाहागो लाफैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि, सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि दिदोम गयारि, 2 नं सालबारि बियाबनि एमसेले जय मोसाहारि आरो लोगोसे गोबां बिबानगिरि आरो गोरों गोरा माननि आलासिफोराबो बाहागो लाफैदों। गेवलां मेलाव बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि थरायना बिबारि बर' आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दमरुदर बसुमतारिया मा फोरमायखो खोनासंना लादो। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। दिनै आं साबायखर होगोन गबर्नर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेकियाजानि रंजालि बैसागो फालिथाय आफादा दिनै बे धेकियाजानि गेलेग्रा फोथाराव रंजालि बैसागो फालिदों। बे रंजालि बैसागो फालिनायाव बिथांमोना बायदिसिना हाबाफारि लादों। फुङाव हयथ' दिनै बिथांमोना उन्दैफ्रा गेदेरखौ खुलुमनाय एबा मान होनाय बेबायदि हाबाफारि लादों। बेयो जोबोद बाख्नायथाव जादों। मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' गथ'फोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ जों गेदेरखौ माबोरैहाय मान होनांगौ बेबायदिखौ जुदि दिनैनिफ्राय जों फोरोंलाङोब्ला फोरोंनायनि गेजेरजों जोंनि गथ' गथायफ्रा गेदेरखौ मानिनाय बा गेदेरखौ मानिनायजों लोगोसे फरायसालियाव फोरोंगुरुफोरखौ मानिनाय बा इसोरखौ मानिनाय बेबायदि जुदि साननाय बे गोसोआ बे फरायसाफोरनि गेजेराव जाखांगोन आरो दिनैनि बे बैसागुआ हयथ' रंजानायनि बोथोरब्लाबो दिनै स्टेजाव फैबाय। बे स्टेजाव फैनायनि गेजेरजों स्टेजाव दिनै खालि रंजानायल' नङा, बे हारि दावगानायनि बायदि बिथिंखौ बे बैसागोआ बोजबनानै लानाय जाबाय। मानो होनना बुङोब्ला बेयाव गथ' गथायफोरनि फरायसाफोरनि स्टेप बाय स्टेप बे खन्थाइ आवरायनाय बा सुंद' सल' आवरायनायनि बादायनाय बा गेलेनाय खारनाय बायदिसिना बादायलायनाय बेफोर जादों। बेफोरनि गेजेरजों जायफोरा देरहासार जादों, जायफोरा माने देरहासारनो हादों, बिथांमोननो दिनै बेयाव बान्था होगोन। रायजोनि गेजेराव बान्था आजावनो मोनोब्ला गथ' गथायफोरनि गेजेराव बा फरायसाफोरनि गेजेराव मोनसे थुलुंगाखांनाय बे गोसोआव फैगोन। गोसोआव फैयोब्ला होमब्लानिया आरोबाव हयथ' दिनै जायफोरानोखि बान्था मोननो हायाखै बिथांमोननि गोसोआव सोरनिबा गोसोआव जुदि माने नाजानाय थाखुमायोब्ला बे आंबो फैगौ बाराव लागोन बा फैगौ बार नाजानायाव आङो खन्थाइ आवरायनायनि बान्थाखौ लाथारगोन बा सोरबा खारनायनि बान्थाखौ लाथारगोन बा बारनायनि बान्थाखौ लाथारगोन बायदि बेबायदि गोसोआव नाजानाय जिथु गोसो, बे नाजानाय गोसोआ दिनैनिफ्रायनो बे गथ'फोरनि गेजेराव बा फरायसाफोरनि गेजेराव बे गोसोआव मोनसे जागायगोन होननानै आं सानो। आरो बे जागायनायानो बा दिनैनि गेजेरजोंनो बे फरायसाफोरनि माने जिउनि मोनसे टार्निं पइन्टबो जानो हागौ, नाजानायनि मोनसे टार्निं पइन्टबो जानो हागौ। बेबायदि नाजानाया जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय मोजां जागोन आरो बे मोजाङा बे गथ'नि माने इयुनाबो मोजां जागोन होननानै आं सानो। दाबो उन जानानै थायाखै, रंजागासिनो दङ। जाबायदि जोङो गोदोनिफ्राय बैसागोखौ फालिबोदों
दाबो फालिगासिनो दङ आरो बे फालिनाया हयथ' गोदो गोदायनि दिनाव माने गासै बे रंजानायजों आगार हरदोंब्लाबो दिनै स्टेजाव फैबाय। स्टेजाव फैयोबा जों 7 दिन गाहाम बैसागो रंजानाय बा बे जेखाइ बोराइ बा खबाइ बोराइ बेबायदि लेथ्रा लेथ्रिफोरखौ लानानै जों बैसागो रंजानाय बे परिबेकआबो गैया दिनै जोंहा साइस्थ'नि बाथ्राखौ साननो गोनां फैदों माने मोजां परिबेकनि बाथ्रा साननो फैदों। बेनिखायनो बे दिनै स्टेजाव फैबाय। स्टेजाव फैयोब्ला स्टेजाव खालि रंजानायल' नङा, रंजानायजों लोगोसे हारिनि गोबां बाथ्रायानो दिनै हयथ' आलासि लिंना लाबोदों। बे आलासिनि खुगायाव रायजो राजाया गोबां बाथ्रा मिथिना मोनगोन, हारि दावगानायनि बाथ्रा मिथिना मोनगोन, सोलोंथाइनि दावगानायनि बाथ्रा मिथिना मोनगोन, रांखान्थिनि दावगानायनि बाथ्रा मिथिना मोनगोन बा हारिमुवा जोंनिया दा मा अबस्थायाव दङ, मा जानांगौ बायदिसिना बिथिंनि जों बाथ्राफोरखौ खोनाजोबनो मोनजोबगोन आरो। बयनिसिमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आं दिनै गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 12थि रंजालि बैसागु फालिदों आरो ढेकियाजुलि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा 12थि जयै मोननैबो आफादा रंजालि बैसागुखौ फालिदों। आं बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बयबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै आरो आं दिनै बेहाय फैनानै आङो रायजो राजा बयनिसिमबो आं बेखौनो फोरमायनो सानदों जे रंजालि बैसागुआ बर' हारिनि मोनसे एंगारहायै फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो अरायसम जोङो गुबुन गुबुन धोरोमाव थायोब्लाबो जों बे मोनसे जोंनि रंजाथाइ फोरबो हिसाबै जों बयबो फालिलांबाय थानांगौ आरो बियो खालि जोंनि बर' हारिनि रंजाथाइ फोरबोल' नङा, बे बैसागु रंजानाय फोरबोआव बा रंजालि बैसागुआव गोबां माखासे जोंनि बर' हारिनि आंगो सिनायथिफोरा हाबनानै दङ। बोरै होननानै बुङोब्ला जों जे बर' हारियादि जोङो आबाद गाहाय हारि बा आबाद मावनानै जायो, जोङो बेवहाय जोङो रंजालि बैसागुनि बा सेथि बैसागु साननि सेथि सिगाङाव जोङो जायखौ मोसौ बैसागु होननानै बुङो, जे बेवहाय जे बेरखाङो जे बर'फ्रा आबाद गाहाय हारि। बे हिसाबै जोङो मोसौखौ जोङो फोथा थुनानै माला गानहोनानै लाव फान्थावनि बेबायदिनो फुजा खालामो आरो बिनि उनाव जोङो सेथि सानाव बैसागुनि सेथि सानावहाय जोङो इसोरनियाव आर'ज गाबो। बयबो गावबा गाव धोरोमारि बिथिंनि गेजेरजों इसोरखौ जों सुंग्रिहरो जाहाथे फैबाय थानाय समाव बयनिबो साननाय हनाय बा थांखिफोरा जाफुङो। बेजों लोगोसे जोंहा बे बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो बे दिनाव जों गिदिरखौ मान बावो आरो उन्दैखौ बोर सारस्रियो आरो बैसागु बोथोरावहाय जोङो गावनि बर' रावजों जोङो बैसागु मेथाइ खननाय बा बादायनाय मोसानाय जायो। बेवहाय जोङो गुबुन हारिनि बा राव मेथाइ खननानै बादायनाय जाया। बे हिसाबै जों बैसागु बोथोरनि गेजेरजों बर' रावखौ जोङो फोथांनानै लाखिदों आरो जों बे बैसागु बोथोर फालिनाय समाव जोङो गावनि आंगो जिहेथु ट्रेडिसनेल ड्रेस होननानै बुङो, जायखौ जोङो गावनि आंगो गाननाय जोमनाय दख'ना गोमो, आर'नाइ, हौवाफ्राबो गामसा बेबायदि गाननानै जों मोसायो, रंजायो आरो खाम सिफुं बर'नि हारिमु बेखौबो जोङो बाहायनाय जायो। बे हिसाबै जोङो बर'फोरनि जोंनि जि आइडेन्टिटि, राव, हारिमु, थुनलाइ बा बेजों लोगोसे माखासे आसार खान्थि बेफोरखौबो जोङो बे बैसागु बोथोराव जोङो फालिनाय जायो आरो जाय आइडेन्टिटिखौ लानानैनो दिनै बर' हारिया मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय जों आवगायगासिनो दङ आरो जाय आइडेन्टिटिखौ लानानै, सिनायथिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बा बर' माहारिया मोनसे सेपारेट स्टेट दा आलादा रायजो सोरजिनो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बैसागु बोथोराव मोनसे गोथौ जोंनि हारिनि आइडेन्टिटिया हाबनानै दङ। बिनिखायनो बयबो रायजो राजायानो धोरोमारि डिफारेन्सखौ लायालासिनो जोङो बे बैसागु बोथोरखौ जोङो बयबो फालिनांगौ आरो आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौबो खावलायगोन दे बोथोराव, बैसागु बोथोराव बिदि जानला मानला लोंला जाला खालामालासिनो बयबो जाहाथे जिहेथु दिनै गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु मोनसे थुनलाइयारि बादायनाय बा गेलेनाय बादायनाय, मोसानाय बादायनाय बेबायदि गोबां मोजां मोनसे हाबाफारि लादों। होमबा जों साननानै नायो जे बैसागु बोथोरा खालि रंजानायनिल' नङा, बेवहाय फरायसाफोरखौबो माबायदियै जोङो सोलोंथाइ बिथिङाव बा थुनलाइ बिथिङाव जों जौगानो हायो। दा बेबो मोनसे जोंहा सोलोंनायनि मोनसे प्लेटफर्म आरो दिनै बेखौ जोङो लानांगोन। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोङो
गावनि सोलोंथाइखौ लानायजों लोगोसे बा जोङो रंजानाय समाव रंजाबाय जोङो मोसानाय समाव मोसाबाय बेफोर गासैखौबो जोङो माखासे आदर्श भाबै जोङो बा डिसिप्लिन भाबै जोङो गाव गावनि थांना थानायनि राहाखौ जोङो लानांगोन आरो जोबनायाव आङो खावलायनो सानदों जे जोंनि बयबो रायजो राजा नोंथांमोना जिहेथु मोनसे आदर्श भावै बा डिसिप्लिनै जोङो रंजालि बैसागुखौ फालिनांगौ जानला मानला जाला लोंला बा थानानै सोरजोंबा नांलाय खमलाय बेबायदि जों थानाङा जोङो खौसेयैनो जों बेखौ फालिनांगौ क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रोजेक्टिं, हाईलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।